गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय सेल्फ एनुमेरेशन सेन्सास 2027 नि थाखाय नोंथांमोना दायो गावबा गावनि न'आवनो गावबा गावनि मबाइलाव गोबाङानो सेल्फ एनुमेरेशनखौ बानायनानै लाबाय जानांगौ आरो सोरबा सोरबाया दासिमबो बानायनानै लानो हायाखै जानांगौ। आरो जायफोरा बे सेल्फ एनुमेरेशनखौ बानायनानै लाबाय बैयावहाय सोरनाबा माबा मोनसे गोरोन्थिफोर जादों नामा आरो बेजों लोगोसेनो जायफोरा दासिमबो सेल्फ एनुमेरेशनखौ बानायनानै लानो हायाखै दा बिथांमोना बे सेल्फ एनुमेरेशनखौ बानायाबा माबा मोनसे जागोन नामा आरो बेजों लोगोसेनो जायफोरना सेल्फ एनुमेरेशनखौ बानायखांबाय बैसोरना बबेबा मोनसे अपसनावहाय गोरोन्थिफोर जादोंब्ला बेखौ मा खालामनो हागोन बेनि गासैबो डाउटखौ दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय क्लियार खालामनानै होगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोब्लानो जाबाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा नोंथांमोना गासिबो सोरबाया सेल्फ एनुमेरेशनखौ बानायबाय जानांगौ आरो दायो आं मिथिनायावथ' गोबाङानो बानायनो हायाखै आरो जायफोरा दासिमबो बानायनो ट्राइ खालामगासिनो दङ आं मिथिनो मोननायावहाय बैसोरना OTP फैनायावहाय गोबां प्रब्लेम जादों। बेजों लोगोसेनो जायफोरना OTP फैदों बेवहाय केपचा कड फैनायावबो गोबां प्रब्लेम जानायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो केपचा कड OTP बिसोर गासिबो फैजोबोब्लाबो डिस्ट्रिक्टनि अपसना सेलेक्ट खालामजायाखै बा डिस्ट्रिक्टआ बेवहाय ओंखाराखै, गोबां प्रब्लेम जानायखौ नुनो मोननाय जादों। दा बेवहाय जोङो साननो थाङोबा बेवहाय गोबाङानो बानायनो हायाखै। दा जायफोर बानायनो हायाखै बैसोरो मा जागोन, बेजों लोगोसेनो जायफोरा सेल्फ एनुमेरेशनखौ बानायनायावहाय बबेबा मोनसे अपसनाव गोरोन्थि जादों दा बैसोरो मा खालामनो हागोन, बिनि राहाया मा? दा दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनानै होनो नागिरदों, नोंथांमोननि डाउटखौ क्लियार खालामनानै होनो नागिरदों। जायफोरा सेल्फ एनुमेरेशनखौ बानायबाय, जायफोरना थिगैनो बा गेबेङैनो बेखौ बानायखांबाय बिसोरनाथ' जेबो नङा। आं बिनि सोमोन्दैबो सेल्फ एनुमेरेशन बानायनायनि सोमोन्दैबो आं सिगाङावनो मोनसे भिडिअ आपल'ड खालामखांखाबाय। बेजों लोगोसेनो जायफोरा दायो सेल्फ एनुमेरेशनखौ बानायबाय आरो जायफोरना गोरोन्थि जादों बा बबेबा मोनसे अपसनाव जेनेबा हमनानै ला नोंथांमोननि फेमिलि मेम्बारा 6 जन दङ, बेनि गेजेराव नोंथांमोना बोरैबा टाइपिं खालामनायावहाय 7 बा 7 बेबादि लिरनानै हरफ्लांबाय आरो बेजों लोगोसेनो बबेबा मोनसे अपसन जेनेबा बेवहायथ' सेल्फ एनुमेरेशन बानायनायावहाय न'फोरनि कन्डिशना माबायदि, बेवहाय जेनेबा नोंथांमोननि हानि फ्ल'रा जेनेबा सिमेन्टजों बानायनाय बा टाइल्सजों बानायनाय, बेवहाय टाइल्सनि गेजेराव नोंथांमोना सिमेन्टजों बानायनाय बेबायदि अपसनखौ सेलेक्ट खालामफ्लांबाय आरो सेलेक्ट खालामखांनायनि उनावसो नोंथांमोना रियेलाइज खालामबाय आं बेवहाय बेबायदि गोरोन्थि खालामफ्लांबाय होननानै। दा नोंथांमोना बेबायदि खालामफ्लांदोंबाबो जेबो गिनो नाङा, जोंहा बेवहाय एनुमेरेटर्सफोरा 17 आगष्टनिफ्राय नोंथांमोननि गामियाव थांनानै गावबा गावनि मोनफ्रोमबो न'आवनो हाबनानै बेखौ नोंथांमोननियाव सुद्रायनानै होगोन। दा नोंथांमोना लास्टआव सेल्फ एनुमेरेशन बानायोब्ला मोनसे सेल्फ एनुमेरेशन आइडि होननाय बेखौ मोनो। दा नोंथांमोना बे आइडिखौ खोमायालासिनो बा दानालासिनो मबाइलावनो मोजाङै बा बबेबा मोनसे नटबुकआवहाय लिरनानै दोन। दा नोंथांमोना इनुमेरेटर्सफोर हाबफैयोब्ला नोंथांमोना जा सेल्फ एनुमेरेशन आइडि मोनदों बेखौ बैसोर इनुमेरेटर्स हाबफैयोब्ला बे आइडिखौ होनानै बेखौ लग इन खालामोबा नोंथांमोननि डिटेल्सखौ नुनो हाफिनगोन। बेयावनो माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला बेवहाय सुद्रायनानै लानो हागोन। बेवहाय नोंथांमोना जेबो गिनांगौनि गोनांथि गैया। जोंहा दायो सेल्फ एनुमेरेशन बानायनाया 2 आगष्टनिफ्राय स्टार्टिं जानानै 16 आगष्टसिम बेयो सोलिबाय थागोन। नाथाय दायो दिनै आं जा बे भिडिअखौ शुट खालामदों बेयो 13 आगष्ट, आं बे भिडिअखौ 14 आगष्ट दा दिनैनि 14 आगष्टनि मर्निंआव बेखौ आपल'ड खालामदों। बेसिमावबो गोबां मानसिनि सेल्फ एनुमेरेशन बानायनायाव गोबां प्रब्लेम फैदों। माने सेल्फ एनुमेरेशनखौ बानायब्लाबो OTPनि प्रब्लेम, केपचा क'डनि प्रब्लेम बा डिस्ट्रिक्ट ओंखारै बेबायदि गोबां प्रब्लेमा ओंखारनानै फैदों। दा बेवहाय जायाब्लाबो नोंथांमोना जेबो प्रब्लेम नङा, जेबो गिनो नाङा। जोंहा एनुमेरेटर्सफोरा 17 आगष्टनिफ्राय नोंथांमोननि न'आवहाय हाबफैगोन। बेवहायनो नोंथांमोननो बेवहाय गासैखौबो बानायनानै होजोबगोन। मेन जोंहा बेवहाय इनुमेरेटर्सफोर हाबफैयोब्लासो जों गावबा गावनो सेल्फ एनुमेरेशनखौ बानायदोंब्लाबो बैसोरो फैनानै नोंथांमोननि बे सेल्फ एनुमेरेशन बानायनायखौ नायगोन जि माबा मोनसे गोरोन्थिफोर जादों नामा। बेवहाय जुदि गोरोन्थिफोर जायाखैब्ला बा गासैबो थिगानो गोजाखाबासो बेवहाय नोंथांमोनाव सोंनानै बा नोंथांमोना फोरमायनानै बेवहाय गासैबो कारेक्ट जाजोब्बायब्ला अब्लासो बेखौ फाइनाल साबमिट खालामनानै होगोन। अब्लासो नोंथांमोननि बे सेन्सास खालामनाया कमप्लिट जागोन। दा नोंथांमोना बेवहाय गोरोन्थिफोर जादोंब्लाबो बा सोरबाफोरा सार्भारनि थाखाय बानायनो हायाखै बा दासिमबो बानायनो हायाखै अब्लाबो नोंथांमोना जेबो गिनो नाङा, बेवहाय जेबो प्रब्लेम नङा। इनुमेरेटर्सफोरा नोंथांमोननि न'आव हाबनानै बेखौ नोंथांमोननो गासैखौबो बानायनानै होगोन। दा नोंथांमोननि सिगाङावहाय बेखौ आं फोरमायनानै हरनोदि
दा बेवहाय जोंहा मिथिनो मोननाय बायदिब्ला 2 आगष्टनिफ्राय 16 आगष्टसिम सेल्फ एनुमेरेशन बा गावबा गावनो बानायनानै लानो हानो थाखाय अनलाइन प्रसेसखौ नोंथांमोननि सिगाङाव बा जोंनि सिगाङाव बानायनानै होदों। दा बेवहाय जुदि गासिबो बानायनो हायाखैब्ला बा न'आवनो गासिबो सेल्फ एनुमेरेशनखौ बानायनांगौ जायोब्ला डेटखौ फासयनोबो हागौ खोमा। दा बेवहाय जेबो आपडेट मोननो हानाय जायाखै। जुदि 16 आगष्टसिमल' सेल्फ एनुमेरेशन बानायनाय प्रसेसा सोलियो अब्ला बिनिफ्राय नेक्स्ट 17 आगष्टनिफ्रायनो एनुमेरेटर्सफोरा गामि गामि थांनानै न'आव हाबनानै बेखौ नोंथांमोननो बानायनानै होगोन। जुदि बे गावबा गावनो न'आव बानायनाय प्रसेसखौ 16 आगष्टआवनो बन्द' खालामबा। मिथिनो मोननाय बायदिबाथ' 16 आगष्टसिमल' बेयो जागोन। बिनि उनावनो एनुमेरेटर्सफोरा फैनानै नोंथांमोनाव बानायनानै होगोन। दा बेवहाय नोंथांमोना बे मोनसे बाथ्राखौ सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। एनुमेरेटर्स फैयोब्ला बेवहाय गोबां नंखाय मानसिफ्राबो फैनो हागौ। जोंहा बेवहाय एनुमेरेटर्स फैयोब्ला बिथांमोनाव मोनसे आइडि कार्ड थाखागोन, गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे प्रुफ बिथांमोननो आइ कार्ड बानायनानै होगोन। दा नोंथांमोना बेखौ कनफार्म खालामनानैसो बे मानसिया एनुमेरेटर्स नंमारगौना नंमारा, सरकारनिफ्राय थिनहरजानाय मानसि नंगौना नङा, नोंथांमोना बेखौ कनफार्म खालामनानैसो नोंथांमोननि डिटेल्सखौ बा सेल्फ एनुमेरेशनखौ बानायनो हो। नंखाय मानसिफ्राबो फैनानै नोंथांमोनाव बेंक डिटेल्स बिनो हागौ, OTP बिनो हागौ। बेवहाय नोंथांमोना गोबां प्रब्लेमाव गोलैनो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोना एनुमेरेटर्स फैयोब्ला बे मोनसे बाथ्राखौ सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। मानो होननानै बुङोब्ला जों बे समावहाय गोबां स्केमारफोरा फ्रड खालामनानै गोबां मानसिनि बेंक डिटेल्स लानानै गोबां मानसिनि फैसाफोरखौनो जानायखौबो नोंथांमोना खोनादों जानो हागौ। बेनिखायनो नोंथांमोना बे मोनसे बाथ्राखौ सिगाङावनो सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। दा जोबथारनायाव आं नोंथांमोननि सिगाङाव बे मोनसे बाथ्राखौ फोरमायहरबावगोन। नोंथांमोना सेल्फ एनुमेरेशन बानायनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्लाबो जेबो गिनो नाङा। बेजों लोगोसेनो जायफोरा दासिमबो सेल्फ एनुमेरेशन प्रसेसखौ बानायनो हायाखै अब्लाबो नोंथांमोना जेबो सिन्था खालामनो नाङा। बेवहाय एनुमेरेटर्सफोरा फैनानै नोंथांमोननि न'आव हाबनानैनो बेखौ गासैखौबो बानायनानै होजोबगोन। दा बेनोमोन दिनैनि आपडेटआ। दा नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।